नायाबो एकदमबारे बुजिबाय दं साहा फुदुंनो लोङा मा लाल साहा नांगायखा नोंसो फुदुंनो गोनां माथो बादु लेबारनो lebar saha fudungni oमफ्राय साहा लोंगोन ना नायगोन आलामा थादो लोगोफोर ना जों साहा फुदुं नागिरनायखौ साहा लोंनि नों खांसि सुवाखै आरो होनबानो जलिसो हौवाफोर थाफैबाथाय बिदिनो ओरैनो एकदम आलायस्लाय खालामदों आरो ना एकदम ini sunaya apa? saja malah suci hari sabu nggak akan suka itu apa? Macam kisah ngomong मतलब है मेरे को मैं दूध लेकर आना है तो मुझे आना है ini हो गया ना ये Samsung Samsung nhưng kira hay ngập ngắn rồi yes yes này là mana ada tuh safu tuh nulis sama ya mau bersuara ya pak penting ya lo kayak yes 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 चाय यहाँ कॉफी भी क्या पिएगी बताओ कॉफी भी पियूंगा चाय पियूंगा चाय kok udah kayak gitu bisa diingat yes ये पीना है पानी लगभग बड़े गिलासों से दिख मतलब पता है कितने हैं ना अरे इसलिए ना Jadi aku cuma negara ada ya negara mana mbak di kota ini cuma ada kota bayar dong kota sih ada mbak kota bayar sudah banyak cabai sudah banyak baik aku karena kemarin asam istri membanting kan ada ya nah juga ngawal kamandangan ngawal nanti kita borong deh ya kemarin gudang lo karena Mana pun thai, kursi labdan, beans labdan, kopi labdan.
पाइपलाइन थायोबाथाय फैगोन बहुत मोजां खोथा मानो होनबाथाय एक इउनिटआव माने 25 बेबायदि मिटार बक्स थायोबा ना लाइननि बायदि आरो एकदमबारे गेसखौ बेसे सुइस माने आनलिमिटेड 24/7 माने संबाय थानो हायो मात्र मावदेरल' रोंबाय मात्र मास गाबदों आरो ना फेसिलिटिया माने मोजां आरो साननांगौबा माने गेसनि थाखाय खुनु माबा गैया आरो सिलिन्डार गाबाबो टेंकि थाबाबो मा होनो टाइमावनो दिनै बुक खालामो दायो बेलासियावनो माने नोंनि वाटारानो 3 जाबायानो जा बेयालागै थिखांना होयो आरो ना सिलिन्डारखौ मोजां खोथा माने अनलाइन बुक खालामनानै लोगो लोगो फैयो आंबो दा सिलिन्डार सालायबाय दं सिलिन्डारानो पाइपलाइन बांसिनानो इन्डेक्सनाव संदोंमोन इन्डेक्सना मा जानायथाय बोसोरसे ग्रोब जानाय लोगो लोगोनो थिनस'गोन सामारफोरनि फाननो लांबाय फाननायाबो 350 लादोंमोन 350 लानायावबो आरो बायलांबाय इसोरनि समावथ' एकदमबारे मोजां जायो बे न'आव लाबोबाय होनाय लोगो लोगोनो दसे सालायनाय लोगो लोगोनो गुसु थांबाय 12 दिननि 12 डेजनि माने वारेन्टि मोना हैफिनबाय होनबाय ठीक আছে थिग जागोन होननानै गोदान माने खालामफिनबाय आरो ना अखानायै लायना फैबाय इसोरनियाव दैया गुदुं जाबाय माबा जाबाय एखौनो जायाखै न'आव मोनफैनाय लोगो लोगोनो सोलाय लोगो लोगो ओंखायनो रागा जोंनानै आङो दा दोननानै बे गेसखौनो माबाफिनबाय आरो ना माबा गिदिंनाय फैदों आरो मोनसे गोदान लायना लोगो फिउस थांबा स्टेन्डिंफोराव 2800 लायो आरो ना बाजाजफोरनिया सामारफोरनिया 2200 ना मामोन 2200 किसु इदि लादोंमोन अरे बच्चा के लिए दूध है और हम लोग के लिए चाय बनाया है चाय यूट्यूबर बनना चाह रहा हूँ यार गाइस मैं यूट्यूबर बन रहा हूँ मेरा मना करता है खुदा यूट्यूबर नहीं बनना है मैं दूसरा यार बाद में तो बुद्धि होगा मैं बुढ़ा हो जाऊँगी तो भी मतलब देखना है ना हम लोग ऐसा था जवानी में अब ऐसा हो गया इसलिए मैं सोच रहा हूँ अब मना नहीं करना मेरे को अब यूट्यूबर बनूँगा मैंने सिलेक्ट कर लिया मैं यूट्यूबर ही बनूँगा यूट्यूबर बन के यूट्यूबर बनूँगा यूट्यूबर
सारी कुछ नहीं देना। जो मैं वीडियो डालता हूँ ना वो मना करता है, यार ऐसे मत डालो, ऐसे मना करता है। फिर भी मैं डालना छोड़ करता हूँ। मैं फिर भी डालता हूँ। ये लगता है यार आप लोग